हे हे प्रभु हे प्रभु हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद ये क्या हुआ गलाव की बात नाहरजाराव मोनासै अमाखौनो ओमफ्राय ओइ जोंहा मिस्टार पप जेडेक्सनि न' खाथियाव दिनै सुनिबार बाजार जायो नालाय बेयावसो लांफैबाय आङो मा मोजां मोनालै जोंनियावसो मोजां मोनो नंगौ नामा जोंनियाव एकदम नाम्बार वान नाम्बार वान ना नै लाइसेन्स आरो नोंसोर दैलि दाना ना ओहो जों दैलिक दाना हप्तायावसो खनसे दानो ना खननै शनिबार मंगलबार दानैयावबो दानो आरो सानफ्रोमबो दानो जोङो गारियाव लाया बिबु बान्दार ना सानफ्रोमबो दानो सानफ्रामबो समबार शुक्रबार शुक्रबारावलाय अबाव जायो धोनसुरि आदसा मालपान दानो बुधबारे बेदर नांगौ जोङो लांफाय खमावनो हरो दा औ बेसाङाव हरो मालाबा 300 हरनो हरा 300 हाया 380 মোবাইলৰ পৰা পাইছে না কভাৰ নহয় এইটো হা কোনটো এইটো এইটো কি কভাৰ হে এইটো মোবাইল নহয় কভাৰ এইটো মানে नै जोंहा मोनफैबाय आसोला केमेरा हैदोंमोननो अमा आलासि दंबाय आलासि थानिस्काया थांफासिगोन नामा माबा बेयाव थांना थायो आयु थांफादो आनै मोनाव थांफादो थांसे हा आबै मोनाव थांगोन हा थानिस्का नै गांदि मिउ थांफादो आब'जों थांफादो सौथुनानै गिरनानै मा जाखो अबाव लाय सिनलाय अबाव सौथुनाय थांसिगोन आलासिफोरा जोंना थांसिगोन आलासिया दादानो होखाबाय आं मेथाइ जानो सानो नङा तनिष्का बाय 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 तनिष्का बाय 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 ओइ साम' सायगासिनो हामफैया मोखांबो सुबावाखै साखै खोबनि नै जोगोनारजों जागोन जोगोनारजों साम' कद्दुसे मा होनोमोनथाय साम'खौ सामुक से खाऊंगा इसको स्नाइल होनोब्रा बावबायलां दानखावनां होलांबायबा माबासिम गिदिरखौना फिसाखौ बेखौनो लोंदो बेखौनो माबादा थोआबा माबानांगोन जोगोनारजों साम'जों जानोसै बेगरखौ दोन तनिष्काया लेखा फरायदों नै हायावसो फरायो बियो फरायनानै गारहरलायो बिना तनिष्काना लेखा फरायनानै आंसो मानो फैदों आइजो मानो फैदों नोंलाय गन्थङा मा जाखो हा गन्थं आयु बिमानि साम' फुनायजोंनो मोसायोनो बेना
बिसिजोब्बाय लेखाखौ धनिसखाया लेखाखौ बिसिजोब्बाय नै धनिसखाया लेखा बिसिदों दुस्थ' जादों बुनांगौ बेखौ बु